गामियारि खि मोनफैनो हादों आदै लागायबाय होनबा औ लागायदों नै दासो आंहा लाइक आदैनो थेंक इउ वेलकाम माय लाइभ स्ट्रिम अल फ्रेन्डस दे हो आदैनो गैयालै होनो मोनाखै आंहा दहायनिफ्रायनो फुङावबो दासो खनसे होआबाबो जाला टाइमाबो गैला नै मास मोनथामल'सैसो लाइक दार्लिं होनदों दा लाइकआनो सासेल' जाखादों माथो गामियारि दार्लिं आंहाबो होनो सम फैगासिनो दे होनो हागोन दे मा मावामोन दासो सोलाबलायनाय दार्लिंनो मानसिफोरनि एल बि गिदिंदोंमोन आं बयबो होदोंना ओंखायनो होआखैमोन आं बयबो होयो नालाय माबादा मोनफिनो हादों लाइक दनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओरैबायदि लागायनांगौ ओरैनो औ लागायनांगौ नै एस होनाखै मोनफिननो हादों हेलौ आदा मा ओंख्रि जाखोनो जायाखैनो आङो दहाय जानायानो गामियारि दार्लिंआ आंसो होसो आं होदों लाइक मिथिया आं सिखार बेखौ होनहरदो रे मिथिला मानि थाखाय सिखाराखैथाय वेलकाम अल फ्रेन्डस प्लिज साबसक्राइब माय इउटुब चेनेल गावसि लोगोफोर दे कमेन्ट हर हनै भाइरेल फैदों भाइरेल होलाजोब आदै होनहरदों आरो होनांगौलै होनांगौ मास मोनथामल'सै गैला मास मोनथाम बारबाथाय भाइरेल जानायाबो गैला जानाय नंला आरो मिनिनायखौसो रायखांबावबाय होनबा जारलालै आदै आंखौथ' नोंसोर मैया मिनिदोंथ' आरो लाइक दं दाना लाइक जाबाय होनदों मिनि जालामोन नो मा बुंबावनांगौथाय आं रोंला जेबो नङा दे गोरिब आदै अन भाइरेल 68 नो गैयालै थांफिनो भाइरेलबाबो आंबा मा बुंबावनांगौ बुंदो दे मा बुङो आं फन नि चार्ज गैला लाइकल' होनो जासिगोन आङो दे जेबो नङा दे थोदस आदैनो जारलासो मानो मिनियो गामियानो दानदों जाय मोजां मिनियो गावहा मिनियो बावलाय एसेनो खम जारला मैया देनजार मिनिनाय जादों गोरिब आदैनि एलबियाव खम जारला होनदों हा मिनिबाय उन्दुनायानो मिनिफ्लांलायलायदों हरावसो होदोंमोन नालाय 10ता गाहामाव गलालै नोंसोर गलाथ' आरो माथो बुंबावनो होनबाबोथ' सापर्ट मोनदों गोरिब आदै दहाय होआसै आं जारलासो दहाय होआसै आं जारलासो होनदों गोरिब सना जाखांबाय नामा जिउ होनदों नै गामियारिया सानैजों बाबा सानैजों बाबा मिथिलायाखैमोन नामा खम जारला डाइलगसो होदों दा डाइलग सासेखौ सिनायदों नोंसोर होनदों
सासेखौ आं सिनायाखै होनबाबो आंजों लोगो जाहरबायना होख्लायहरबाय थाबाय आंहाबो बाहागि जाबाय जारलासोलै आ जाओ 10 लोग प्लीज सपोर्ट करो आं आं दैखौसो सोलोंदों माने आं हरग्रोआखैलै बेसो हरग्रोदोंमोन कंग्रासुलेसन होननायखौ नोंहाबो थाब फरायनो रोङा नालाय ब्रा माबा रेल स्टेसन माबा स्टेसन होनलायलाङो ओंखायनो हरबाय थाबाय मिनि जाला गोदैबायदोंमोन नोंखौ सिनायखादों नो बेनो अह नार्जिसोमोन आदैनो अ सिनायदों खोमा बे ओखि होननायावनो सिनायोना आइदिजोंबाबो सोरबा जारला मिनिना बे दार्लिंआनो औ जारालै मैयाबो बिदिनो मिनिफ्लांदां एल बि माबा एस हरनाया ओरैबादि दा खम जारला दै दा होलांनायसैना जायो आनलिमिटेडखा नेटपेकआ सापर्ट होनो हायो आं बयखौबो आदै आं थांथ'नोसै दे नै बे फाग्ला बिदिनो बोरै जानांगौ जाखो थु मबाइल लाना बे फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो बोरै मोनसे आंनाव दोनफैबाय था आइदिजोंबाबो जागोन इसोरना गैया जा मिनिबाय मेरे खारजोब्बायसो नामा रा सनाफोर कमेन्ट हरदे सनाफोर लोखिमोन आं दं आदै बुंबानो जायो आं दं आदै बुंबानो जायो आंना टाइम जाबाय दे नो जागोन दे जागोन जेबो नङा नोंनाव थांनायफोरखौ आंनावबो लाइक होनो थिनहर दै ओरैबादि लाइकआनो एराद खम जायो माथो आं दं ब्र' एस बड' स्टेटास मोनफैनो हादों जोंहा वेलकाम एस बड' स्टेटास लागायना हो नै ओरैसै मा जाखो मानो गाबहरखो गामि इमिलि गंजालि वेलकाम इमिलि गंजालि प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर दीजिए और लाइक नहीं किया है तो लाइक भी कर दीजिए इमिली गंजाली मेरे अन एस बड'स्टा औ लागायना होसै ब्र' लागायदो आसलफोर कमेन्ट नन स्टप कमेन्ट फाङा सिङा लहाटी प्लास्टिक कट गल कमेन्ट কৰি দিয়ক বাইলা জিলা ভাঙা চিঙা আছে না নাই কমেন্ট কৰি দিয়ক খাৰবাইছে না ওরা ভাঙা চিঙালায়
गामियारि दार्लिं अन मा बोरमा गाबखो ब्र'नो आं दुब्लि बारियावसो दंफैयोलै नै बोरमा दोस्लायनो नागिरदों आथिं फानना लायोब्रा बोरमानि जारा हो SPDD आइपासे वेलकाम SPDD हाय ब्रदर ब्लैक डोनर थैंक यू हौवा दंलै जानला मोनलाबो कमेन्ट हरजाथारा दार्लिंनो अके बुजिदों दे जेबो नङा दार्लिं কি খবৰ হেয়া ছাগলী दोस्लायबाय खरियासे फटारत स्टेटास मांखो मा ओंख्रि जाखोमोन आं ओंखामखौनो जाथ'वाखै फुङाव जानायानो ओंखाम जाथ'वाखै गामियारि हाय हेल' बोल रहा है SP पॉइंट दीदी ने बात करो दोस्त लोग दं अन खारजोब्बाय नामाब्रा बे फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो कमेन्ट गावसियो दे कमेन्ट मानो जायाखै खिनो उखैथ'वाखैलां दा जागोन दे SP poem blocks SP photo status हाय ট্রেন হব নাকি SP poem দিদি ব্লু দি আছে रे ब्लू लाइभआव आंबो फैदोंमोन ब्र मानखो रावबो गैयानो अह नोंबो एलबि होदोंमोन होमबा बिदिनोलै दाना बयबो एलबि होयोना मानसिफ्रा जानोरा अन ओइ र' बेयावनो SP didn't give the आवाज नहीं लाता है नहीं बुंगी फ्रेंड आवाज नहीं डाटा है नहीं बुंगी फ्रेंड गामियारि अन स्टेटास ब्र होनो नै जोंहा सानजि मोनफैनो हादों वेलकाम सानजि वेलकाम लाइक डोनर थैंक यू ब्लू होआखै माथो सानजिना ब्लू दे रहा है SPDD का नाइस गामियाव मा जाबावगोन ओंलै दार्लिं बिदिजों मानसि गैयाबा नानो औ SPDD नाइस बोरमा मासे अबाव खारलांखोब्रा सानजोंखो आं स्कुलावसो दे लाइकल' फैबाय आंनो अके जेबो नङा दे थेंक इउ लाइक होफैनायनि थाखाय दिङा ब्लग मोनफैनो हादों वेलकाम दिङा वेलकाम SP पॉइंट दीदी नाइस दिङा ब्लग प्लिज लाइक मी दिङाया मा जाबाय थादों मानो गाबबाय थादों क्यों रो रहा है दिङा क्या हुआ है तुम्हार घर ब्रदर मोर घर गहपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ पिन नंबर 784178 PS गहपुर आरो मोर नाम गोमस्रां SP poem block
Nice, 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 nice. Nice, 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 nice. Comment, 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 comment. मा होनदों गामिरिया? नोंनि बादि होनो आं रोङा आं दार्लिं मानो फोरोङाखै बोरै नुदों फनखौनो हराबा बोरै फोरोंहरनांगौ जाखो फन हर दाहाय दिङा आगै मानो गाबो दुखु मोनो आं दा गाबसै हरदों आरो मेगनाव मोदै खुगायाव खुदै मा जाबाय थाखो दिङा ब्लक S4 ब्लक नाइस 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 खारजोब्बाय माथोलै मानसिफोरा बे गोरिबनाव गोरिब होबाथाय गोरिबनावनो थांजोबो बाला मानसिफोरा नाइस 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 मानिबा दुखु जादोंदां दिङाया हरदों मा जादों दिङा खोन्थाहरदो दे आगैया हरदों हिनजाव नांगौ हिनजाव होननायसो जादों नामा दिङा ब्लक ला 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 गैला गोरिबा बोना लांजोबबाय दार्लिंनो औलै बाला बे गोरिबा गोरिबानो लांजोबबाय बे गोरिबा माथो जाबाय थायो आंना आइसिंजों नेटआनो जाबाय थायो आंना जेबो नङा दे सना आंनि बायदि होनोबा दाहाय फन खालाम आंनाव फोरोंहरगोन आं 3K जालायनानै दाबो रोङा जारलासोलै आरो आं दहाय नायनाय बायदिखौबो गैया रोङा खोमा फैसा मोनथारसिगोन गामियारि फेमिलिया रोङा औ औ दिङा आगै सिरि थादो दा गाबसै सना होनहरदों नै औ औ होनहरलायबाय नै welcome welcome all friends please comment non stop comment नै जोंहा उनु खिगुलि मोनफैनो हादों लाइक होनदों थेंक इउ अनु खिगुलि सना वेलकाम ला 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 आं दुगैनोसो ओंखारदों गोमस्रां आं दुगैनोसो ओंखारदों गोमस्रां फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो दे अनु आं
मिथिखाया जेबोनो दे आं फोरोंहरगोन अन खालाम बिराद बिजि नै बिजिबाबो अन खालामदोंब्रा नै रावबो गैया मावै जि दा आंबो हाबना थाहैगोन ना नोंनि एलबेयाव बिजिथारा आं हाथ'ला दुगैनो थाङो र' हाथ'लाना गोरिबनि एलबियाव हाबना थाहैयो नायगोन नोंखौ र' मावै जि comment all friends comment karo comment on रावबो मानसि जायाबा दा फेसलाय एलबिसो होना होगोन आं बाल र' बुलथु मारामखौ लेंहर आं बुलथु माराम का नंबर किधर गया सोर सोर फैयो वाट्सआप लागायना हरना जोबनानै र' बिनिफ्रायथ' फैखाया मानसिफोरानो एलबि होनायानो लेट जाबाय नोंना दिनैनो औलै जाबाय खोमा दाहाय होफिनलायगोन आङो बे गोरिबानो लाना खारजोब्बाय गोरिबना साबैसे मानसि दङ नायनि र' खारनाङा दै नोंसोरबो र' नै फुलमुथि बोदों माथो गोरिब ब्लकमोन नामा आं गोरिब होबासो होयो गैया बेनावबो आर्जेन्टल' आसे आर्जेन्ट सुमित बसुमतारी अफिसियेल मोनफिनदों वेलकाम सुमित बसुमतारी अफिसियेल हाय होनदों वेलकाम गुड आफ्टारनुन सुमित बसुमतारी लोगो दंना गैयामोनबा सुमित बसुमतारी साब गैया माथो आं नोंखौ साब खालामहरबाय दे आंखौबो खालामहरदो सुमित बसुमतारी प्लिज साबसक्राइब माय इउटुब चेनेल दिनैसो गोदान ना सुमित कमेन्ट खालाम दे कमेन्ट मा बुंबावनो जाबाय आं दार्लिंनो जेबो नङा दे जेबो नङा अन थाबानो जाबाय नै सुमित बसुमतारीजों लोगो गैयाबा लोगो जानो हागोन लोगोफोर कमेन्ट खालामलाय दे सुमित बसुमतारी साब मोनलांगोन नोङो मानसिफोरनि कमेन्ट खालामबानो सुमित बसुमतारी
on जिं डेन्जार गाबबायलै मा जादोंथाय hello everyone please comment के साथ साथ दोस्ती बना लीजिए ला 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 दिनै मानसिफोरा एफा खम सोर एलबि होसावदोंब्रा प्लिज ब्लु अह सरि दिङा बिदिनो बिना लानांगौलै सुमित अफिसियेल थांबाय नामा जुन बिके बाजै मोनफैनो हादों वेलकाम जुन बिके बाजै गुड होनदों गुड हाय हेलौ लाइक खालामदो दे जुन बिके बाजै मानसिफोरानो गैथारालै मा खालामदों नै जिरायना दङ जिरायनानै comment like that thank you so much एसेन आगै मोनफैफिननो हाबाय अन होनदों अबाव खारनायमोन नोंलाय अन लाइभ मानसिफोर फैहाहायनो लाइभआव मानसिफोरा फैलाहायनो औलै बयबो एलबि होयोना ओंखायनो सोर सासेनाव थानो जायो आरो मानसिफ्रा रानला जोबनाय जायो बेनिखायनो खम जायो दाना एसेन आगै अन पांगासिंगा लहाटिक प्लास्टिक नालिया मा जाखोब्रा नालिया फैथारलालाय आंनाव बे नालि ब्लगा एसे फाङासिङा होनो जों बेखेबा जों मा खालामबावनो दे होनहरदों फाङासिङासो होनहरदों Ting banga lamba se pangasinga bepari loina noloy maka mai hawang lading hौवायानो थाफाबाय थायो जेबो नङा दे जेबो नङा गावनि हौवायालाय थाफागोनथ' आरो दिङाबो अन जोंबि आब' आङासिङासो अन आं हरला खमान सिरि थासै नायफाबाय थायो आं गिबायसो आं जेबो नङालै माखौलाय गिनांगौ जाखो
आब'मोनावसो बेरायनो लिंबाय फना मा जाबावगोन बिदिजोंनो जारला खम जारला। र' अन बिजि दं दसेनो अके। नै दिदोम आदा मोनफिनदों गामियारि फेमिलिनि भिडिअखौ नायदोंमोन आं होनहरदों नै। Comment. All friends, comment. खारजोब्बाय नामाब्रा मानसिफोरालाय जिर'सो देखायबाय माथो आंनाव। खारजोब्बाय नामा मानसिफोरालाय बोरै जाखो? दिदोम आदाया सोर मा ओंख्रि जाखो होनदों। लाइक खालामहरदो दे दिदोम आदा। खोनालांजोब्बाय नामाब्रा मानसिफोरखौलाय? सोरनि एलबियावथो दंब्रा मानसिफोरालाय? गैया माथो बिनावबो बारा। आदजन दं नै दिङाया बिजावनावबो दंहैयो। गल जुन बेके मासे अन लागाव 55 थांबाय। एलबि बयबो एलबि होदों नामालै? मिनथिया लिंदों खोमा। लिङाखै। हा? माथो सोरखौबा लिंनाय सोरखौबा लिङि बेलाय?